दा नार्जारी एडुकेशन चेनेलनि जाहाथे नोंथांमोनखौ बरायबाय दा नैबे समाव आं मा होनो जा प्रेजेन्ट टेन्सनि लास्ट पार्ट नैबे इउज अफ टेन्सनिनो लास्ट पार्ट स' नोंथांमोना सिगांनि पार्ट्सफोरखौ नायफ्रोजोब्बायबा थारैनो प्रेजेन्ट टेन्सनि बागै बाहायनाय इउज खालामनाय बोरै सिनायनाय बेनि बागै क्लियारलि मोनथिजोबगोन होननानै आं सानो दा नैबे लास्ट क्लास जोंहा पारफेक्ट टेन्स आरो पारफेक्ट कन्टिनिउस टेन्स प्लास खालामदों आं बेहाय दा सिगांनि क्लासाव आं हमवर्क हरासै स' नैबेवहाय आं मोननै स्टेपनिबो मोननैबो माने टपिक्सनिबो आं माने लाबोदों हमवर्क लाबोदों स' जोङो माने डिसकास खालामसै स' नोंथांमोना जुदि क्लासखौ मोजाङै रेगुलारै नायोबा थारैनो बुजि मोनगोन आं सानो आरो जायफोर क्लास 9, 10 बा 8 दं बेफोरनि थाखायथ' बे ग्रामारा कम्पालसरि स' बिथांमोना माने शेयार खालामनो हायो दा नैबे समाव जोंहा जिहेतु न'निफ्राय ओंखारनो हाथ'वा बेबायदि टाइमाव जों माने बेफोरखौ हेल्प खालामनो हायो गावनि गार्जेन पेरेन्टसफोरा स' बेखिनिखौ बुंबाय जों नार्जारी एडुकेशन चेनेलनि जानानै जों माने एडुकेशननि बागै डेभेलप खालामनो जुजिगासिनो दङ स' नोंथांमोननि मैखोमै जोंनि सापर्ट नांगोन बेयाव नोंथांमोना जोंखौ बेनिखायनो हेल्प खालामनांगोन आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै जोंखौ माने कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनांगोन लाइक होनांगोन जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला माबा मोनसे बुजि मोनदोंब्ला होमब्ला जों माने इन्सपायार जायो जोंबो माने भिडिअ खालामनो मोनसे कमेन्ट मोनोबा मोनसे माबा मोनोबा जोंबो माने गोजोननाय मोनो स' आं बारा बुङालासिनो माने जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना दिनै प्रेजेन्ट माने पारफेक्ट टेन्सनि बाहायनाय बेयाव बाहायनायनि बागै जोङो माने रायज्लायसिगोन दानियाव नाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि बागैबो जोङो माने सिगाङाव ओरैनो सिम्पलि रायज्लायजोब्बाय नङा होमबा बेनिखायनो जों बेयाव मा होआसै बेहाय जों पेटार्नफोरखौ होआसै जुदि पेटार्नफोरखौ नुवाखैबा सिगांनि पार्टफोराव नाय सिगांनि पार्टआव क्लियारलि बुजि मोनगोन दा जों माने इउज अफ टेन्स माने बाहायनाय नङा होमबा बे बाहायनायनि बागै बा सिनायनाय बोरै कारेक्ट टेन्स खालामो बेनि सायाव कमप्लिटलि बुजि मोनगोन नैबे चेनेलनि दारै आरो नैबे चेप्टारनि आरो नैबे लेसननि दारै स' नाय स्टार्ट खालामदो दानिया दा जायखिजाया खामानि एबा जाथायखौ एसे सिगां एबा दासोल' जोबनाय एबा जोबै ओंथि फोरमायनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि महर होनाय जायो मा होनना बुंदों दासोल' जोबनाय बा जोबबासै मावजोबनो हायासै बेबायदि फोरमायनो थाखाय माने प्रेजेन्ट पारफेक्ट माखौ बाहायनो जोंहा बै टेन्सखौ बाहायो होनना बुंदों दा नोंथांमोना बेखौनो बुजि मोनगोन नङा होमबा निस्सय बुजि मोनदों होनना आं सानो ओमफ्राय जों माने बेनि बिदिन्थिफोरखौ नायनोसै बिदिन्थिफ्राव मा होदों नाय बिदिन्थि दंनाया मा होनना बुंदों रमि हेज गन टु स्कुल नङा होमबा शिलं रमिया माने शिलंआव थांखांबाय नङा होमबा बेबायदि बुंदों रमिया शिलंआव थांखांबाय जादों ओमफ्राय मोनसे आइ हेभ नट डान दा साम आं सानखान्थिखौ खालामजोबासै बेबायदि ओंथि फोरमायनायाव माने बेफोरखौ इउज खालामो बेफोरखौ इउज खालामनाय जायो बेयाव जाखांनाय बा जायै नङा होमबा दासो जोबखांनाय बा जोबखाङिखौ आं खालामजोबनो हायासैलै बेबायदि थिग आरो सिम्पोल राव आं खालामजोबनो हायासै रमिया दानि बावैसो बा रमिया शिलंआव थांबाय बेबायदि फोरमायनो थाखाय जों माने प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो दा बेखिनिखौ बुजि मोनबाय होननानै आं सानो दे फार्स्ट 1 नाम्बारनिखौ सेकेन्ड नाम्बाराव थांसै नै 2 नाम्बाराव दा सेन्टेन्सआव मा होनना बुंदों नाय बेखौ गोसो होना ला सेन्टेन्सआव जास्ट नाउ अलरेडि येट नट येट बायदि सोदोबफोर एबा टाइम्स अफ भार्बफोर थायोब्ला सेन्टेन्सखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव लिरनो एबा बुंनो गोनां जायो मा होनदों जों बेखौ नटिस खालामना लानांगोन बेखिनियाव जा लिरनाय दङ नङा होमबा बेखिनियाव जा लिरनाय दङ जों बेखौ मा होनो नटिस खालामना लानांगोन बेखिनिखौ मा होनो नाय सेन्टेन्सआव जुदि मा थायोब्लानो जास्ट नाउ अलरेडि येट एबा नट येटफोर बायदि थायोब्ला मा होनो जों बेखौ डाइरेक्ट सिनाय मोननांगोन मा होननानै प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होनना सिनायनो मोननांगोन आरो बेखौ बुंनोबा लिरनो हायो होनना बुंदों नाय ओमफ्राय बिदिन्थियाव नाय जोङो वी डु दङ नङा होमबा बे कारेक्टनेस बायदि वी डु आवार वार्क जास्ट नाउ ना वी हेभ डान आवार वार्क जास्ट नाउ बेबायदि जों कारेक्ट टेन्स खालामनो गोनांबा बेबायदिखौ जों खालामनो गोनां जायो ओमफ्राय अलरेडि आइ कमप्लिट अलरेडि थानाय लोगो लोगो जों मोनथिखाबाय नङा होमबा मा जायो नै अलरेडि कमप्लिट माइ डिउटि नङा होमबा अलरेडि आइ हेभ कमप्लिट माइ डिउटि थिग तेनेका बेबायदि कनफार्मस खालामनो जोङो माने सल्भ खालामनो थाखाय जों माने बेफोरखौ इउज खालामनो हायो बा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं बुजि मोनदों होननानै आं सानो रोखायै आरो जुदि बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन जानाय माइ मादार नट काम हियार येट नङा होमबा बेयाव मा होनदों येट नट येट बा येट थायोबा मा होनो जोङो मा होनो हायो जोङो नट येट बा येट जों प्रेजेन्ट पारफेक्ट जायो होनना मिथिखायो नै नट दङ आरो बेयाव लास्टआव मा होनो येट नङा होमबा येट आरो नट येट थायोबा जों मिथिखायो नैया बे थायोबा जों माने प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स होनना मिथियो स' नोंथांमोना बेयावनो माइ मादार हेज जागोन बेयाव नङा होमबा सिगांनि पेटार्नफ्राव नाय माबे सिंगुलार नाम्बार बा माबे प्लुरेल नाम्बार बेफोराव मा इउज खालामनाय हेज हेभ हेजनि गासै डिटेल्स होजोबखादों आङो स' नोंथांमोनखौ बुजि मोनगोन होननानै सानो स' बेखायनो नैखौ नायदो बेयाव जोंहा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि बे लास्ट क्लास इउज अफ टेन्सनि नाय बेफोराव द मादार हेज नट काम हियार येट नङा होमबा आंनि बिमाया दासिमबो बेयाव सफैयासै नङा होमबा
जाखांनाय एबा जाखाङैखौ होनना बुंखादों दहायनो नङा होमबा सिगाङावनो जों अलरेडि टपिक्सआव रायलायबोदों जाखांनाय एबा जाखाङि बेखायनो बेयाव सफैयासै बे ओंथियाव फोरमायबाय दा नेक्स्ट 2 नाम्बारा जोब्बाय जोंहा दा नेक्स्ट 3 नाम्बाराव नाय मोननै क्ल'ज जानाय मोनसे सेन्टेन्सआव सिगाङावनो जालांनाय एबा एसे आगोलाव थांखांनाय खामानि दिन्थिनाय क्ल'जखौ प्रेजेन्ट पारफेक्टआव लिरनाय जायो आरो गुबुन मोनसे दा सोलिबाय थानाय एबा जाबाय थानाय फोरमायनाय क्ल'जखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव महर होनाय जायो बा लिरनाय जायो माने जुदि एसे सिगाङाव दा बावैसो जोबखांनायखौ जों मायाव लिरगोन पारफेक्ट टेन्सआव लिरगोन पारफेक्ट टेन्स आरो दा जागासिनो दोङोबा ओइ आं दानिसो मावखांबायलै नों मावबाय थादो बेबायदि फोरमायबा जों मा नांगोन प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव बाहायनो हायो बेयाव लिरनायखौ जों मोनसेया प्रेजेन्ट पारफेक्टआव जागोन आरो मोनसेया मा जाखांगोन कन्टिनिउआस ओइ आं मावखांबायलै नङा होमबा जों सिम्पल दङ ओइ आं मावखांबायलै नों मावबाय थादो आंनि बाहागोआ जोबखांबाय आं दानिसो मावखांबाय नों नोंनि बाहागोखौ मावबाय थादो थिग तेनेका सिम्पल रावाव इउज खालामनो जों मा खालामनाय जायो बे मोनसे सेन्टेन्सखौ बा बे मोनसे टेन्सनि दारै इउज खालामनाय जायो नाय बिदिन्थिखौ नाय आइ एम गयिं टु हम बिकज आइ हेभ गट माइ कार नाय माने आं न'आव थांबाय थागासिनो दं मानोना आं न'खौ मोनखांबाय होमबा आंनि गारिखौ मोनखाबाय बेबायदि इउज खालामनायावनो जों माने बाहायनाय जायो हि इज ड्रिंकिं वाटार एस आइ हेभ गन हियार नङा होमबा बेयाव थांनाय बेयो माने दैखौ मोनलोंगासिनो दं बेबायदि फोरमायदों नङा होमबा बेखायनो बेयो माने जोङो माने मोनसेया प्रेजेन्ट इनडिफिनिटआव जागासिनो मोनसेया माने प्रेजेन्ट पारफेक्टआव जागासिनो दा बेखौ नोंथांमोना बुजि मोनबाय होननानै आं सानो आरो बेयाव नाय एन बिआव मा होदों एन बिआव बेबायदि सेन्टेन्सआव माने एस बिकुसखौ बाहायनाय जायो मा होनो बेखौ नटिस खालाम मा बाहायनाय जायो एस आरो बिकुस जुदि थायोब्ला जों इन्डिकेट खालामनांगोन मिन्थिनांगोन जुदि कारेक्ट टेन्सफोराव फैयोबा स' नोंथांमोना बेनि दारै हेल्प मोनगोन आं सानो आरो मोजां मोनदोंबा लाइक मोनसे थुना हो कमेन्ट मोनसे हर दा नेक्स्ट स्टेप बेखौनोखौ बुजि मोनबाय होननानै आं सानो दा नेक्स्टआव थांसै 4 नाम्बार सेन्टेन्सआव सिन्स आरो फर होनाय थायोब्ला ना आरो ओंथिया नेगेटिभ फर्म जायोब्ला प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि महर होनाय जायो नाय खोनासं जुदि सिन्स आरो फर थायोबा सेन्टेन्सआवनो मा होनदों आरो माने नेगेटिभ नङै फोरमायनाय जायोब्ला नेगेटिभ माने नङै महराव थायोब्ला बेखौ मा होनांगौ जायो जों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि महर होनाय जायो जेरै नाय हि नट डु नङा होमबा ब्रेकेटआव दङ दा वाक सिन्स मर्निं हि हेज नट जागोन हि हेज नट डान दा वाक सिन्स मर्निं नङा होमबा मा होनदों बेयाव नाय मानि दारै लिरनाय जायो होनना बुंदों जों इयाव रोखा रोखा बुंदों नङा होमबा सेन्टेन्सआव सिन्स फर होनाय थायोब्ला ओंथिया नेगेटिभ फर्म जायोब्ला पारफेक्ट टेन्सआव लिरगोन जों अलरेडि बेखौ जोङो माने पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव सावरायगोन थेवब्लाबो जों माने एडभान्सलि बेखौ मिथिना थानाया मोजां आरो बेयावबो आङो एक्सप्लेन खालामदों गुवारै नोंथांमोना हमदांनो हागोन बोरै बोरै जायो बोरै बोरै जाया नङा होमबा सिन्सफोर थायोबा जोङो ओरैनो सिम्पल रावाव सिन्स जुदि थायोबा जों ओरैनो मिथिखायो मायाव थायो होननानै पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव नाथाय नेगेटिभ फर्म थायोब्ला जों मा होनना बुंदों मा होनना बुंखो जोङो पारफेक्ट टेन्सआव लिरनो गोनां जायो नाय दिनै जुडु नट रिड नङा होमबा नट रिड हिज बुक फर 3 hours नङा होमबा दा नेक्स्टआव जों माने कारेक्टनेसआव माने जुदि हेज नट रिड हिज बुक फर 3 hours नङा होमबा बेबायदि जों कारेक्ट टेन्स खालामनांगोन मा खालामनांगोन जुडुनि थाखाय हेज बायबाय बेनि उनाव माने रिडानो थाबाय नङा होमबा रिडानो फैबाय रेड हिज बुक फर 3 hours थिग तेनेखा जों माने कारेक्ट टेन्स खालामनायाव बेफोरखौ नांगौ आरो सेन्टेन्स सिनाय मोननो थाखाय जों माने अलरेडि बेखौ नांगौ आरो पेटार्नफोरखौ मोजाङै नायबो सिगांनिफ्राय जुदि कमप्लिटलि क्लियार जाबोआखैबा सिगांनिफ्राय नायबोनो थाखाय आंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय दा नेक्स्ट जों माने नाम्बार 5 खौ नाय जुदि सेन्टेन्सआव नेगेटिभ फर्मजों नङा होमबा सेन्टेन्सआव जुदि नेगेटिभ फर्मजों नन कन्क्लुसिभ भार्बफोर जेरै नट सी नट हियार नट वान्ट नट मिट आरो सिन्स सोदोबनि उनाव टेन्सनि महर होनाया पास्ट इनडिफिनिटआव थायोब्ला गुबुन मोनसे खोन्दोखौ प्रेजेन्ट पारफेक्टनि महर होनाय एबा लिरनाय जायो नामा आं दिनै नट सी नट हियार नटफोर बायोबा माने टेन्सनि महर होनाया पास्ट इनडिफिनिटआव थायोब्ला गुबुन मोनसेखौ मा होनना लिरगोन जोङो प्रेजेन्ट मायाव लिरगोन पारफेक्ट टेन्सआव लिरगोन दा बेखौ सिनसियार गाइस नैबे मोनसे फर्मा माने कारेक्ट टेन्स खालामनायाव फैयो बे कारेक्ट टेन्स खालामनायाव फैयो बेखौ जों माने गोसो होना लानांगोन दा बेनि बिदिन्थिखौ आङो माने लिरदोंमोन कमन मिस्टेक जाबाय आङो माने नेक्स्ट क्लासाव प्लास खालामसिगोन बिनि 5 नाम्बारनिखौ नेक्स्ट क्लासाव प्लास खालामसिगोन जियानो जा टाइपिंआव मिस्टेक जालांबाय जानांगौ रिचेकिं खालामदोंमोन थेवबाबो मोनस्लाबासै आं नायस्लाबासै स' सरि गाइस आं बेनि मानेखौ नेक्स्ट क्लासाव होगासिनो दङ दा बे जोङो माने सावरायनाया माने थिग तेने गायबाय आइ मिट हिम बेबायदि थागोन ओमफ्राय मोनसे माने वेन बेबायदि इउज खालामजागोन आरो वेन he had come here he has come here नङा होमबा he has come here थिग तेनेका इउज खालामनाय जागोन बेयाव आरो बेबायदि सिम्पलै बुंबाय मानो बुङोब्ला आं खामानिखौ बेबा बियो बिदि आरो मोनसेया जाखांबाय नङा होमबा
मोनसे पासाव जायोबा मोनसेया माने जागोन माने आमोखांबायनि सिगां बियो मैया मावबायमोन बेबायदि ओंथि फोरमायनायावबो माने इउज खालामनो जानाय जागोन बेखौनो दा बेखिनिखौ आं नेक्स्टआव बिनि बिदिन्थिखौ इउज खालामगोन 5 नाम्बारनिखौ नोंथांमोना माने नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन स' बेखिनिखौ आङो माने प्रेजेन्ट इनडेफिनिटनि प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि जि बा कनसेप्ट बेखिनिखौ नोंथांमोना बेखिनियाव होजोबबाय स' नोंथांमोना बुजि मोनदों आं सानो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक हो आरो साबस्क्राइब हो आरो नोंथांमोननि जुदि न'खराव बा गामियाव क्लास 8, 9, 10 नि गथ'फोर दङबा एन्ड्रइड इउज खालामोबा फादार मादारा पेरेन्टसफोरा थ' बिसोरनो खोन्थाना हो जाहाथे क्लासआ स्टार्ट जागासिनो दङ जोंहा नै प्रेजेन्ट टेन्सनि बाहागोफोरा जोबजोब्बाय आरो पास्ट आरो फिउचारनिल'सै बेनि बाहायनायफोरा दा बाखि जों पेटार्नफोरखौथ' सिगाङाव सावरायबोखाबाय दा नेक्स्ट स्टार्ट खालामसै जोंना आं मोनसे क्लास खालामखाबाय पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सखौ मानो होनबा टपिक्सआ एसे गुसुं बेनिखायनो आं खेबसेयावनो प्लास खालामबाय पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सखौ जों नायनोसै दाना पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआ बोरै जायोलाय बिनि फर्मा बोरैलाय बेखौ जों मिथिनांगौ नङा होमबा दा नि बाहायनाय 1 नाम्बाराव जायखिजाया खामानि एबा जाथायखौ थांखिनाय समफोरा मा जानांगौ मायथाइ सान बोसोर सप्ता दान धन बायदि जानो हागौ आरो बेबायदि माने जागायना दासिमबो मावगासिनो एबा जागासिनो थानाय ओंथि फोरमायबा बेखौनो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर होनाय जायो जुदि बेफोरबायदि माने थांखिनाय सम बोथोरफोर थायोबा बेखौ मा होनो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव दासिमबो बुंनाय समसिमहालागै सोलिबाय थायोबा बेखौबो जों मायाव लिरो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव माने लिरनाय जायो दाना बेखिनिखौ जे नाय I have been doing a walk since morning नङा होमबा बेयाव माने मेनसन खालामदों I have been doing a walk since morning मानो बुंदों आं दहाय फुंनिफ्रायनो बुंनाय समसिमहालागै माने खामानिखौ सोलिगासिनो बा मावगासिनो बा दं होनना बुंदों दा नेक्स्ट स्टेपाव दङ She has reading in this class since 2018 नङा होमबा ना बुंदों बियो माने बे कलेजाव लायनो 2018 निफ्राय बुंनाय समसिमहालागै माने स्टाडि खालामगासिनो दङ बा फरायगासिनो दङ होनना बुंदों फरायगासिनो रिडिं खालामगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना बुजिदों होनना आं सानबाय दा नेक्स्ट चैप्टार 3 नाम्बाराव नाय They have been flying for an hour नङा होमबा बेयाव टाइम मेनसन खालामदों सिन्स आरो फरखौ बोरै इउज खालामो बेनि सायाव एक्सप्लेन खालामखादों सिङाव बेखौ नोंथांमोना नायना लाजोबा जुदि कमप्लिटलि नायोबा माने मोनथिजोबगोन बोरै इउज खालामो दा बेखिनिखौ बुंदों ओमफ्राय माने They have been playing football for an hour नङा होमबा बिसोरो बै से घन्टानिफ्रायनो बिसोर माने दासिम बुंनाय समसिमहालागै माने फुटबलखौ गेलेगासिनो दङ दा NB नाम्बार 2 नाय NB नाम्बार 2 नाय बोरै प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सजों लोगोसे थि सम पॉइंट ऑफ टाइम मख'नाय थायोब्ला बिनि सिगाङाव सिन्सखौ बाहायनाय जायो होनना बुंदों मेनसन खालामनाय थायोबा मख'नाय थायोब्ला थि समखौ आरो थांखिनाय सम पिरियड अफ टाइम मख'नाय थायोब्ला बिनि बिथिङाव मा बाहायनाय फरखौ बाहायनाय जायो दा जोंनियाव बाहायनाय होदों सिन्स आरो फरनि बाहायनायखौ दा बेखौ नोंथांमोना बुजि मोनदों होनना सानो जुदि बुजि मोनाखैबा गले नाय आरो फरायनानै नाय बुजि मोनैनि खोथा गैया दा नाय सिन्सनि बाहायनाय I have been reading in this school since 2014 नङा होमबा बेयाव मा खालामदों जोङो थि सम फोरमायदों नङा होमबा मख'वाखै बेयाव थि समखौ खोन्थादों माने बेयाव पिरियड अफ टाइमखौ मख'वाखै थांखिनाय सम दिन्थियाखै नङा होमबा दा नाम्बार 3 आव नाय Ram has suffering from fever since last month नङा होमबा बेयाव थांनाय माहानिफ्रायनो माने रामा माने बेरामाव गोब्राबै माने बा बेरामाव माने बेराम जागासिनो दं दा नेक्स्ट नाम्बार 3 example She has been reading a book since 9 o'clock this morning नङा होमबा बे फुंनि 9 o'clock निफ्रायनो माने बुंनाय समसिमहालागै मा खालामगासिनो बिजाबखौ मा खालामगासिनो दं फरायगासिनो दं बेबायदि फोरमायदों माने सिन्सखौ बाहायनो थाखाय जोङो इउज खालामनाय जायो मानो थाखाय पॉइंट अफ टाइमनि थाखाय सिन्सखौ मेनसन इउज खालामनाय जायो आरो माने पिरियड अफ टाइमनि थाखाय जों मा फरखौ फरखौ इउज खालामनाय जायो फरखौ नाय दा फरनि इउज खालामनायखौ नाय जा बेथ' थांखांबाय नङा होमबा दा जोंहा फरनि इउज खालामगोन दा फरनि नाय She has been dancing a song for an hour नङा होमबा बेयाव आवारखौ मा खालामदों मेनसन खालामदों नङा होमबा आवारखौ मेनसन खालामदों नङा होमबा बेनि थाखाय मा खालामगोन बेयाव जोङो एन आवार बेनि मोनसे थि सम मख'दों नङा होमबा बेनि थाखाय बेयाव मा जागोन फरखौ इउज खालामनाय जादों दा नेक्स्ट स्टेपाव नाय My father has been living in Shillong for 2 hours नङा होमबा बेयावबो थि सम मख'ना होदों
4 hour 2 hourनिफ्राय 2 yearsनिफ्राय बियो थाबोगासिनो बुंनाय समसिमहालागै नङा होमबा बेनिखायनो बेयाव माने sinceखौ माने for खौ यूज खालामनाय जादों दा for नि बाहायनाया बे the next stepआव दङ नम्बर 3 एग्जाम्पलाव they have been doing the work for 6 months बेयावबो मा खालामखादों थि सम मख'ना होखादों नङा होमबा थि समखौ मख'ना होदों बेनि थाखाय माने for बाहायना होदों 6 monthनिफ्रायनो बिसोर खामानिखौ माने मावगासिनो दङ बुंनाय समसिमहालागै दा नों इम्परटेन्ट 3 बेखौ जों माने एसे सिगाङावबो पारफेक्ट टेन्सआवबो माने सावरायबोखादों थेवब्लाबो माने जों माने प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सनि डिसकास खालामदों नालाय बेनि सायाव जों एसे डिसकास खालामबावनोसै जाहाथे दहाय जुदि कनसेप्टआ क्लियार जाथाराखैबाबो दे खेबसेयाव जाथारथोंसै होननानै माने बेयाव खेनसे सावरायनो लाबावबाय नाय नन कनक्लुसिभ भार्ब थानाय सेन्टेन्सखौ प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सनि महराव बुङा एबा लिरनाय जाया दै मा होनो बेयाव लिरनाय जाया बुङाखौ जों बुङाबाबो जों माने लिरनायखौ जों हाथारा खिन्थु मानो थाखाय नन कनक्लुसिभ थाखाय बिसोर माने प्रेजेन्ट पार्टिसिपल फर्म गैया होनना बुंदों प्रेजेन्ट पार्टिसिपल फर्म गैयिनि थाखाय जों मा खालामनो हाया बिसोरखौ गोसो बायदि माने कन्टिनिउस खालामनो हाया बेनिखायनो मा खालामनांगौ जों नाय बिनि आइडियाबो दङ मोनसे मा आइडियानो बिसोरखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि महराव लिरना एबा बुंना प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सनि आखल एबा महर बेरखांहोयो मा होनना बुंदों बिसोरनि उफाया मा होनो बिसोरखौ प्रेजेन्ट पारफेक्टआवनो जोङो लिरनानै मा खालामनो हायो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सनिनो महर होनो हायो मानि थाखाय बेयाव सिन्स आरो फर मख'नाय थायो नङा होमबा बेनि थाखाय जों इउज खालामनो हायो नाय मोननैसो बिदिन्थि लाबोदों बेनि थाखायबो बिदिन्थिफोरा नाय I know him for an hour नङा होमबा बियो दहायनिफ्रायनो माने मिथिगासिनो आरो से घन्टानिफ्रायनो बिसोर माने मिथिलायदों बा माने नाय बेयाव I have known नङा होमबा has been फैला बेयाव has been फैया मानि थाखाय नन कनक्लुसिभ भार्ब नङा होमबा नन कनक्लुसिभ भार्बनि डिटेल्सफोरखौ आं सिगाङावनो कन्टिनिउस टेन्सआवनो होबोदों थ' बेखौ नोंथांमोना नायना लानो हागोन ओमफ्राय नेक्स्टआव नाय नाम्बार 2आव We know it's other for last 10 years नङा होमबा बेयावबो मानो no दङ बेयाव माने नन कनक्लुसिभ भार्ब बेनि थाखाय मा जागोन have known जागोन it's other for last 10 years नङा होमबा बेबायदि 10 माने मख'नाय थागोन दा बेबायदि नन कनक्लुसिभ भार्बफोरजों मानो जों खालामनो हाया पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव लिरनो हाया नाथाय बेनि फर्मा मा जायो बिनि फर्मा पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सआव जायो लिरनाया जोंहा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव लिरनाय जायो स' नोंथांमोनखौ आं बुजिदों होननानै सानबाय जुदि बुजिदोंबा नोंथांमोना प्लिज लाइक खालामना हो आरो नै मोनसे हमवर्क मोननै होबाय दे लिभ इन दिल्ली फर 5 इयार जानांगोन सरि बेयाव इयारा थालांबाय स' इयारखौ लिरना ला कारेक्सन खालामनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नै बेयाव मोनसे थालांबाय द राम एन्ड Domain no it's other for 2 hours नङा होमबा बेनि सायाव जों दानिसो डिसकास खालामबाय बेखौबो जोङो हमवर्क हरबाय स' नोंथांमोना बेखिनिखौ माने बानायदो आरो मोजांनि स्टाडि खालामदो जाहाथे बुजि मोनो आरो जाहाथे थालाङा जासे मोजाङै सोलोंना लानो हायो बेखिनिखौनो नार्जारि इडुकेसन चेनेलनिफ्राय बुंहरबाय स' थेंक्स गाइस जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला दा गोजोननाय थाबाय ओमफ्राय नेक्स्ट जोंहा क्लासआ दङना पास्ट टेन्सनि इउज खालामनाय आरो फिउचार टेन्सनि इउज खालामनाय बाहायनाय बेनि बागैबो जोङो सावरायगासिनो थांगासिनो दङ गाबोन सबनियानि गेजेराव नोंथांमोना मोनफुंजोबनो हागोन थ' थेंक्स